लोगोफोर दै नाय बैसागो दमासिङाव मा मैगं जायो बर'फोरनि मैगंखौ दिनै आं नोंसोरनो मोनसे दिन्थिगोन माने गासै बुस्थुफोरखौ दिनै लोगोय गथाय मैगं संना जानांगौमोन नै बिखौ बुङो सजना नैखौ बुङो लाव नैखौ बुङो खुन्थाइ फिथाइ नैबे जाबाय जिंखा ओरै लालि जिं गोबां मोनो जिंखा नैबे जाबाय थाइजौ गोरलै नैबे फानलौ नैबे जेबगां फालौ नैबे निम्बु नै आसोल बर'नि मैगङा मा बुङो इखो खुंखा बिलाइ आरो नैबे जाबाय मा खिथा रोङा बिखौबो मा बुङो हारसाय पाद्रिलता होनना बुङोनो बर'बा मा बुङो नैबे जाबाय खान्थाल गोरलै मैगं जानो सबसे बेस्ट मैगं नैबे जाबाय डाटा बिलाइ नौनो आमदानि साङा बेनिफ्राय नैबे जाबाय फाथो गोखा नौनो आमदानि नैयावनो नैबे जाबाय मेस्टा गोखाबो नौनो दोंसोयो नैबे जाबाय निम बिलाइ बिफोर मैगंखौ जाबा बोसोर गिदिंना बेमार आजार जायानो बेखायनो लोगो गथायना गासैखौबो मोनसेल' मैगं बानायो लोगो लगायनानै नै लोगोफोर नैबे जाबाय धोनिया बेनिफ्राय लास्टआव बर'नि फिथा खिथिनोसै आं नै फिथा लावदुम जि मोजां सिमानि नालेंखरजों बानायनाय जि गोथाव जायो लोगोफोर नाय मागो दमासिनि लगाय गथाय संनाय मैगंफोरखौ नायनानै कमेन्ट खालाम मारै नुखो बेनिफ्राय नोंसोरबो आंनिफ्राय नायै सोलोंना हाग्रा बंग्रा बुथुमना बेबायदि दिनै बैसागो दमासिनि आं मागोसो बुंफ्लांबाय थादो बैसागो दमासिनि मैगंखौ जा दे लोगोफोर बैसागो दमासिं मागो दमासिं नङा मानोना नैबे लावदुम फिथा थानायखाय खुगायानो मागो थांबाय थादो हे लोगोफोर नै नायदो सबसे बेस्ट बेखौ बुङो खुन्थाइ फिथाइ बिखौ जाब्ला खानाया बारायबाबो फुरानो बिखौ जानांगो मिथिबाय नै इनिफ्राय खुंखाय बैखारनै जोंनि खानाया दाबो फुराखै नै बिखौ जायो मास मोनसेयाव खनसे जायो बिखौ नै खुन्थाइ होनना बुङो सबसे बेस्ट फस्ला खारैदो लगायनानै नेफ्लेना एवनानै सेफ्लेनानै बाथोन बानायनांगो जि गोथावथार